बे लेन्ड पाट्टा जिथुनिखि टाइटेल बे होनायाव जाहा फेरेंगा सार बिथाङा फैदों निश्चय जों बेखौ सेलुट होयो बिथाङा गोजाननिफ्राय फैनानै खस्थ' खालामनानै जोंनि बे हाग्रा ओनसोलाव फैनानै बिथाङा जोंनो थाखाय लेन्ड टाइटेलखौ होफैदों आरो बेजों लोगोसे जाहा निलुत स्वर्गयारि सार बिथाङाबो फैदों आरो जोंनि भैरबकुन्द बियाबनि डिपुटि चिफ बिथाङाबो गबिन्द चन्द्र सार बिथाङाबो फैनानै गाव फैनानै बिथांमोना फैनानै बेयाव मोनसे प्रग्राम बानायनानै जोंनो बिसोरो लेन्ड टाइटेलखौ होनानै गालांदों बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौ धन्यबाद होयो आरो बे बिटिआर सरकाराव प्रमद बर' दैदेननाय सरकाराव रन्जित सार थानाय समायाव जाहा जिंगा सिनांगौ जेबो गोनांथि गैया बेनिखाय जोङो बिथांमोनखौ आकबार सरकारखौ फैजानायखौ जों लुबैयो खुलुमनाय थाबाय बड'लेण्ड बुब्लिनिसिम जोंनि बे जिथुनिखि प्रमद बर' दैदेननाय सरकाराव जोङो हानि टाइटेलखौ जों मोननो हादों आरो बिथांमोना जोंनिफ्राय जेबो रांखावरि लानानै बिथांमोना जोंनिफ्राय जेबो लायाखै रांखावरिफोरखौ लायाखै जोंनो बिथांमोना अननानै जेबायदि खामानिफोरखौ मावनांगौ बिथांमोना मावनानै होदों बिटिआर सरकारा बेनिखायनो जों प्रमद बर'निसिम गोजोननायखौ हामग्लायहरनाय थादों आरो थारैनो जोङो बेबायदि लेन्ड टाइटेलखौ मोननानै जोंनि गोसोआव आरो जोंनि रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननायखौ जोंनो फोरमायदों बेनिखाय जोङो बे सरकारखौ जोङो हामबाय होदों नोंथांमोननि बे फिसा गामियावहा बेसेबांसो माने आइडिया बेसेबांसो न'खरा मोनदो बायदि नोंथांमोननि जोंनि बेयाव मोननायाव 100निख्रुइ बारा बे टाइटेलखौ मोननो हादों थारैनो बे समाव आरो नोंथांमोननि ओनसोलाव जौगानायनि बेलायाव मा खावलायनो सानदों आरो मा आथिखालाव बे 5 बोसोर सरकाराव 5 बोसोरनि सरकार सालायनायाव माबायदिहै जौगानाय बायदि नोंथांमोना अनुभब खालामो जोंनि बे प्रमद बर' दैदेननाय सरकाराव गोबां जौगानायखौ जों नुनो मोनदों जेरै लामा दग्राफ्रा जोंहा गोबां गाज्रिमोन किन्तु बे 5 बोसोराव बे लामा दग्राफ्राबो एसे माने साफा जानो हमदों आरो जालांदों जथेस्थ' जालांबाय आरो बिनिखायनो जोङो बे लामाफोरखौ मोननानै जों गोजोननाय मोनदों नोंथांमोननि ओनसोलाव दायो मैखोम सासे दैदेनगिरि गोलाव बोसोर बर' हारिनि थाखाय संग्राम खालामबोनाय आथिखालाव बिथाङा बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी दा बे समाव फैबाय थानाय समाव नोंथांमोननि ओनसोलखौ आरोबाव जौगाहोनो थाखाय माबोरै खावलायनो गबिन्द चन्द्र सारनिसिम आं बेखौनो खावलायनो सानदों जे बिथाङा जिबायदि मावबाय बे 5 बोसोराव आरो बिनिसाय साबसिन हामसिन मावलांगोन होननानै जों आसा फारिदों आरो जोङो बेखौनो नागिरदों आरो बिथाङा जोंनि लामा दग्रा जिथुनिखि खामानि आद्रा जानाय बे आरोबाव मावफुंलांगोन होननानै जों रायजो राजाया बिथांनिसिम बेखौनो फोरमायहरनाय थाबाय गबिन्द बसुमतारी बिथांनि दैदेननायखौ नोंथांमोना गोजोननाय दङ ना जों गबिन्द सारनि दैदेननायखौ जों गोजोननाय दोङो आरो जेबायदि खामानिफोरा आद्रा जानानै दङमोन आरो बिनिसाय बिथांमोना बे आद्रा जानाय खामानिफोरखौ माने मावफुंलांदों बिनि थाखाय जोंनि रायजो राजाफोरा गोजोननाय मोनदों